जे बे बारावहाय जोंनि एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथां लोगोसे जोंनि साद' कमरेडफोर जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ जोङो जुलाइ दाननि पार्लियामेन्ट सेसननि 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै गासैबो रायजो राजानि साजेसन बायदियै सुबुरुन बायदियै जोंनि एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बर'लेण्डनि बा बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों। बिटिसिनि बारग' इएम फेरेंगा सार जाय बिथाङाहाय थांनाय 5 बोसोरावहाय बिथांमोननि एनडिएफबि केडारफोर बिथांमोनखौहाय जेलनिफ्राय बख'नांगौ होननानै खेबसेबो बुंफेराखै, फंसेबो बुंफेराखै। आरो एनडिएफबि मार्टियार्स आदामोननोबो साख्रि होनो होननानै बिथाङा माने खोथा होबोदोंमोन, सासेनोबो साख्रि होआखै। आरो जाय साराहाय रन्जन दैमारि सार बिथांखौहाय बे गावसिनि बे माने 5 बोसोरावहाय बिथांमोना खेबसेबो रन्जन दैमारि सार बिथांखौहाय जेलनिफ्राय बख'नांगौ होननानै खेबसेबो बुङाखै। दिनै बिथांमोनाहाय दानि समावसो दिनै बिथांमोना मानो रन्जन दैमारि सार बिथांखौहाय लानानै दिनै नंखाय बाखाय बेबायदि खोथा फोसावदों। जोङो बेखौनो माने सारनिसिम जोङो बुंनो लुगैयो, माने रन्जन दैमारि सार बिथांखौ थारैनो जेलनिफ्राय बख'नानै बिटिसिनि चिफ बानायनो मोनब्ला बै थांनाय 5 बोसोरावनो बिथांमोनाहाय रन्जन दैमारि सार बिथांखौ जेलनिफ्राय बख'गौमोन। आरो बेबायदि नंखाय खोथा बुंनानैहाय रायजो राजानि सिगाङाव जाय रन्जन दैमारि सार बिथाङा जाय जाथिनि थाखाय एथबां गोबाव माने गावनि जिउखौनो सेक्रिफाइस खालामबोनाय सासे जोंनि जाथिनि गिदिर दैदेनगिरि, गिदिर सासे लिडार, बिथांनि नामावहाय माने नंखाय बाखाय बेबायदि खोथा बुंनानैहाय माने बिथांनि नामाव पलिटिक्स खालामनानै रायजो राजानि सिगाङाव भट बिनाया जोङो मोजां जायाखै होननानै जोङो दिनैहाय सासे लाइमोन हिसाबै जोङो माने बेखौनो सानदों आरो बेखौनो बुंनो सानदों जे सारमोनाहाय रन्जन दैमारि सार बिथांनि नामावहाय नंखाय बाखाय बेबायदि खोथा बानायनानै रायजो राजानि सिगाङाव भट बियैयानो मोजां। आरो लाइमोनफोरनि बेलायावबो दिनै फेरेंगा सार बिथाङाहाय जेरैबायदि साख्रि होगोन होननानै गासिनिफ्रायबो माने 2 लाख खरि रां लादोंमोन, बिथाङाहाय साख्रिखौ होनो हायैनि थाखाय जायनि जाहोनाव माने न'आव थांनानै बिथाङा धमकी हैजालायदों। दिनै बेबायदि लिडारा माने जोङो लाइमोनफोरखौ जोंखौ थगायनो हाया, जोङो लाइमोनफोरखौ मिसलिड खालायनो हाया।